Raja Negra. Kumarnya. Dia bagus ada. Hello लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल मानि नाम गय आंनि बेगेल चैनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय ओमफ्राय जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा मैसुर हटेलाव फैदों माने आदै सुरेशनाव फैदों जोङो हटेला माबायदि नायनो थाखाय ओमफ्राय बे हटेलाव मा मा मोनो नोंथांमोननो दिन्थिनोसै ओमफ्राय जोङो बिनि उनाव थांगोन जाहैबाय ललिता महलाव माने बाहाय KGF 2 आव लादोंमोन नोंथांमोननो दिन्थिनोसै थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय बाहाय अक्षय कुमारनि रौडी राठौर सिनेमायाव दालाय गान गैया होमबा दां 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 होननायबो लादों बाहाय नोंथांमोना नायबानो जाबाय हटेलनि नामानो जाहैबाय लेमन ट्री जों सफैबाय बेनो हटेला नै आयना दंजोबो आरोना नै ओमफ्राय आं दख'नासो गानदों नालाय नै मा सिस्टेमबो जाय जाजोब्बाय बास गाखोना रमायगोन गोजौआवसो गाहायजों नुहुरलायो नेट दङ गासिबो आयना दंजोबो ओमफ्राय आं एफा रानदों नुबाय आरो एसि गोनांलाय गासिबो ग्लास गावखौनो गाव नुगोन आं नै हम लोग बुक पे देखने वाले हैं ले देखो लेमन ट्री है इसका रेस्टोरेंट का नेम अरे क्या खरी खरी है हमारा वाटर भी आ गया है वाटर क्या था आ गया देखो फर्स्ट शोरमा आया है चिकन शोरमा आया है देखो दोस्तों चिकन शोरमा कैसा है अच्छा Này. नूडल्स आ गया देखो हमारा वाटर और ये थाई बेंग स्टाइल से किया है खबर उदैयान बुंजोबसिगोन नै बाबाना ओंखामा बिरानि है सब्जी चिकन है देखो चिकन नूडल्स बोलो इसको चिकन नूडल्स है क्या मैंने मंगवाया है अरे कोई बस जाके आङो 7 बोसोर जाबाय ओ माय गॉड बे हटेलावनो ओमफ्राय दा नों हारसिं दं ना फेमिलि दं फेमिलि गैया हारसिंसो गामिनि मानसिफोर बर'फोर दं ने बाहाय साबेसे 8 जन 9 जनसो दं नै जोंना केप्टेना अर्डार लाग्राया केप्टेना नैबे जोंना केप्टेना केप्टेन बियो गासिखौ बानायजोबदों नोंना ऑर्डर लाग्रा माथो ये बिरयानी मैं बनाया नूडल्स भी मैं बनाया और ये उधर फैलाय गाहायाव दंबो जाफैनो हागोन नोंथांमोना बाहाय नै सुरेश फंबायनाव आले गोजानसो नंदोंमोन चिकन नूडल्स है ना Apakah chicken biryani? Siapa nam खोन्था बयबो हास्थाय समतारि आङो बिजनेस सारायलि पानदुरियाव मावगासिनो आखाइ बमा रुटि बुग्रायाव दाउ हांनायाव अराव खय बोसोर जाखो बोसोरसे मिथुन नार्जारि बियो आंनि एसिस्टेन्ट पार्सनेल गोमसार बसुमतारि मा बसुमतारि गोमसार बियो जुसाव मावो जुसनि बारा गोबाव जायाखै 6 मासल'नो जादों बायदिहाय देनां थांजोबनांगौलै गासिबो लांजोबगोन र' लांजोबो बारनो फाट्रासो जोबो बेयो इउटुबारसो मा चेनेल जौयो बेखौनो हरखासिनो डिसकासन गोमसार बसुमतारि बेना गोमसार बसुमतारिनो ओमफ्राय आंनिखौबो खालामनो बयबो आंना चेनेला नामा सोलायबाय आगोल सिगां एस फाइनाल दंमोन ओमफ्राय दा सुरेश नार्जारि बेदा चेनेला ला ब्लू कट ये
blue code mojito. I select green apple. Green apple mojito. Because we select And mango mojito. mango. mango ca माबा जोलै सोबनाया गोजौथिंजायबो दंबावो थांनोबा गोजौथिंजायबो हटेल दंदां ओमफ्राय नै जों दा थांसिगोन बाहेराव भिडिअ लानो मोनानो ओमफ्राय भिडिअ लानो मोनैखाय जों बेरायनायखौ खोन्थानोसै डाइरेक्ट ओमफ्राय जों अरजों रायलायनाय गय जानो नागिरदों आरो ना माबायदि आंबो जाफेराखै लाइफआव ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय जानांसिगोन खालाय थ' जाहैनोसै नै जायगाया बेनो बे लामानि खाथियावनो आरोना रेस्टुरेन्टआ नै बे जुस बानायग्राया जों दहाय जुस लोंनाया बाहायनो ओमफ्राय नै जायगाया र' आं गिबायसो आङो बाबा जा आयौ बाबाया गब होदोल' Yes, Korea. Dah. Nan नुवाखै नुवाखै बेनोमोन ओमफ्राय जों दा थांसिगोन ओमफ्राय जों दा बेरायनो थांसिगोन आरोना खुगाया बोरैबा मोनबाय आंनाव मेगन बे फानखौ जानानै आयौ हाबाब बाय बाय दा ज' ओंखारबाय थांसिगोन बेरायहैनो अट'जोंसो फैदों अट' जाब्राब फैनांदों फाइनालि सफैबाय होमबा नै जा सुन्दरीखा नै सिङाव बेबायदि दां ने अ माय गड केस जायानो एकदमबारे गुगोल पेसो जायोनो ओमफ्राय जोंहा गुगोल पे गैया माने आदैनावसो दंना गैया आदै होसिगोन सासेयावनो 100 आरोना टिकेटआ दा साब्रैजों 400 थांबाय लाबाय नै वाव लोगोफोर इतना सुंदर मैंने कभी नहीं देखा यार खाथिनिफ्राय जा साइज खिन्थु मबाइलावसो बांद्राय साइज नुवाखै आंना मबाइला बांद्राय मोजां नङा नालाय ओंखायनो जोमैया नै जोमै बायदि बेंनाय बायदि नुबाय नै जोमैखौ वाव ऐसा नज़ारा मैंने कभी नहीं देखा दोस्तों ऐसा महल मैंने नहीं देखा माय गॉड इतना सुंदर है नोंथांमोना नायबानो जाबाय बाहाय गासिबो रड जाजोब्बाय नै आगोलाव माने गान लानायाव अक्षय कुमार एलबाम लानायाव बाहाय माने हाजोबसोमोन आरोना ओमफ्राय बाहाय दा रड बानायबाय मडेल बानायजोब्बाय नै जायगाखौ नै आगोलाव बे राजानि न'मोन दा 5 स्टार हटेल बानायबाय आरोना नै दैफ्रा जों दा सिङाव हाबसिगोन आरोना गोजौआ ओमफ्राय राजा नेग्राबो दङ नै दारि गोलाव गोलावनो दिन्थियो आं नोंथांमोननो दा नै हाबसिगोन दानिया जोंहा राजा नेग्राया सिङाव नै मा सिस्टेम फटक लानो नागिरदों आरिया सामेन्देश्वरी हाजोखौ आबुं एम्फसि मोनफैनायखौ मन्दिरखौ अखा हादोंमोन ना दैस्लुं थालायलायथारबाय लानो मोनानो बोराय राजा गोनां बोराय दारि ओरै फैखोलायनायखौ सैला आङो सिङाव माबा भिडिअबो खालामनो मोना फट'खौनो दिन्थिनाय जाबाय नोंथांमोननो नै बाहेरायाव आरो जा साइज आरो ताजमहल बायदि ताजमहल So living in Mysore. I am living in Srirangpatna. Oh, nice, nice, She is my daughters. nice. Okay. युट्युबर All right. Thank you. Bye. Thank you. सिगोन आरो मा बे मेहेलखौ बिदाय हैसिगोन
जों दा थांनो नागिरबाय माने सिङावबो भिडिअ खालामनो होआखै अ माय गड जों बैसां KGF-आवबो लादों आरोना सिनेमायाव नोंथांमोना नायबानो जाबाय सिङाव बेबायदि दंजोबोमोन आरोना ओमफ्राय जों सिङाव दिन्थिनाय जायासै गाज्रि दामोनसै नोंथांमोना सायाव दिन्थिनाय जाबाय ओमफ्राय जों दा थांसिगोन न'आव ओमफ्राय आदैनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिनि चेनेलखौ आं आंनि डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय आंनि इन्सटाग्राम फेसबुक फल' खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना थ' बाय बाय लोगोफोर